आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम जाय बिथांमोना खेतियक नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। नोंथाङा नैबे किसान क्रेडिट कार्ड मुंनि मोनसे कार्डआ थायोबा नोंथाङा गभर्नमेन्टनिफ्राय 3 लाखनिफ्राय लानानै नोंथाङा 2 लाखहालागै बिना गेरेन्टियाव नोंथांनो लन होनाय जायो। नोंथाङा नैबे किसान क्रेडिट कार्ड नोंथांनियाव कार्ड थायोब्ला नोंथाङा बे कार्डआव बोरै नोंथाङा एप्लाइ खालामनानै बे कार्डखौ नोंथाङा लानो हागोन आरो माबायदि एलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन नोंथाङा बे कार्डखौ मोननो जोङो दिनैनि बे भिडिअ'आव बेनि बेसिक डिटेल्सखौ नायगोन, बेनि अनलाइन प्रसेसखौबो जोङो नायगोन। नोंथाङा बेबायदिनो गोदान गोदान आपडेट आरो स्किमनि खौरां मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आङो बेयाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेट स्किमनि खौरां लाबोयो। जों दानिया नायदोनि नोंथाङा बे किसान क्रेडिट कार्डखौ मोननो थाखाय माबायदि यग्यता थानांगोन। नोंथाङा नैबेयाव लिरना होखादों इस किसान इस योजना के तहत लाभ प्राप्त करने के लिए योग्यता नैबेयाव लिरना होदों गाहायाव। इसमें आपको बता देते कि इससे किसान जिसके पास खुद का खेत है, जाय बिथांमोननि निजा नोंथांनि हा दं बा नोंथांनि खेति दं, नोंथाङा बेयाव लाब लानो हागोन। इसके लिए अन्य अलग अलग प्रकार के किसानों को भी लाभ दिया जाएगा। इस योजना के तहत किराएदार किसान, मौखिक पट्टेदार और बटाईदार और भूमिहीन मजदूरों को भी लाभ दिया जाएगा। इसके तहत किसानों के नैबेयाव जाय बिथांमोना पाट्टे हा गैयाबाबो नोंथाङा नैबेयाव मोननो हागोन। भूमिहीन जाय बिथांमोना हा गैया बिथांमोनाबो नैबेयाव बे पर्टेलाव किसि ऋण पर्टेलाव थांनानै नोंथाङा नैबेयाव एप्लाइ खालामबाथाय नोंथाङा किसान क्रेडिट कार्डखौ मोननो हागोन। आरो नोंथाङा बे फैसाखौ मा मा बिभागाव मोननो हागोन नैबेयाव लिरना होखादो। इस योजना में सरकार की ओर से 2 प्रकार से लाभ दिया जाएगा। बेयाव माने मोननै रोखोमै नोंथांनो फैसाखौ होनाय जागोन होनना बुंदों बेयाव। ऐसी किसान जो फसल जैसे धान और गेहूं की खेती करते हैं, जाय बिथांमोना माइ आबाद मावो आरो गेहूं आबाद मावो, उनको सरकार की तरफ से अधिकतम 3 लाख रुपए तक लोन दिया जाता है। नोंथांनो जाय बिथांमोना माइ आबाद आरो गेहूं आबाद मावो नोंथांनो सरकारनिफ्राय बे कार्डनि किसान क्रेडिट कार्डनि मददाव नोंथांनो 3 लाखहालागै लन होनाय जायो। बिना गेरेन्टियाव बे लनखौ होनाय जायो। लेकिन ऐसी किसान जो पशुपालन, डेयरी, मत्स्य पालन, लाख की खेती, शहद की खेती, रेशम उत्पादन और मधुमक्खी पालन, जाय बिथांमोना बेबायदि खेति मावो नोंथांमोननोबो अधिकतम नोंथांमोननो 2 लाखहालागै नोंथांनो लन होनाय जायो बे किसान क्रेडिट कार्डनि जोहै। नोंथाङा दानिया बुजिबाय नोंथाङा बे कार्डखौ एप्लाइ खालामोबाथाय माबायदि लाब लानो हायो। दानिया नोंथाङा नैबे पेजआव फैनानै बेखौ अनलाइन खालामनानै लानो हागोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बेयाव थुबाथाय बेबायदि पेजआव फैगोन। बेनो जाहैबाय होम पेज। नोंथाङा आरो बेयाव एलिजिबिलिटि स्किम नोंथाङा बेयाव नायनानै लायोबाथाय आरो नायना लाबावनो हागोन। आङो दहाय जि खोथादो बेनो बेसिक डिटेल्सआ। दानिया नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा नैबे 3 डटआव थुनांगोन। 3 डटआव थुनानै नोंथाङा नैबे इउजाराव थुनांगोन। इउजाराव थानानै नोंथाङा नैबे लगिनआव थुनांगोन। लगिनआव थुनानै नोंथाङा बेयाव मबाइल नाम्बार आरो पासवर्ड, जाय बिथांमोना प्रधान मन्त्रि फसल बीमा योजनायाव एप्लाइ खालामदों नोंथांमोना बेयाव इजियावनो नैबे किसान क्रेडिट कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा गिबियावनो प्रधान मन्त्रि फसल बीमा योजना मोनसे स्किम दङ, नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनाय किसान जानांगोन। नोंथाङा बेयाव मोनसे आइडि पासवर्ड मोनगोन। नोंथाङा बेनिफ्राय नैबे किसान क्रेडिट कार्डखौ एप्लाइ खालामनानै नोंथाङा बेयाव 2 लाखनिफ्राय 3 लाखहालागै नोंथाङा बेयाव लन लानो हागोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय। दानिया नोंथाङा नैबे स्किमखौ बानायनोब्लाथाय आंनो कमेन्ट खालामबानो जाबाय। आङो बेनि एप्लाइ भिडिअखौ लानानै फैगोन। नोंथाङा इन्टारेस्टेडबाथाय नोंथाङा आंनो कमेन्ट खालामबानो जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन।